Hatungjangnai mangpili kasai phaikya Jampuijala Hatio Maharaja Bikram Kishore Manikya Mang thong Achuk Rijakha o pandao phaimanjak phaikya 12 takar jolani MLA Bisijit Koloi tei EM Suhel Debrma YTF ni President Suraj Debrma tei Jampuj Block ni joto adong rokno o bahkino mang thongo jotono khumbok laimani mangpili kasai phaikya पहिला चाहिँ मेडिया न हामबाय दिनी पहिला टिटिआरडीसी गभर्नमेन्ट पहिला हामबाय माया फारो तामनि बागै हमला टिटिआरडीसी गभर्नमेन्ट इनिशिएटिभ बाय दिनी चिनि जम्पुइजला हातिबो चिनि द लास्ट किंग महाराजा बिक्रम किशोर मानिक्य बहादुरनि जों स्टेचु जों दिनर फिरा रालाय मानखा ताइनक जतन सिउ चिनि बुबाग्रा महाराजा बिक्रम खा चिनि मडर्न आर्किटेक्ट हनजन चिनि त्रिपुरा हानि जे प्राइड अफ त्रिपुरा चिनि त्रिपुरानि गर्व हंका चिनि महाराजा बिक्रम किशोर मानिक्य बहादुर ताइ जों साइमानो चिनि जे इतिहास जे चिनि लाइबुमा दिनै ट्रक ट्रक सकमर जागै दं दिनै साना थाखाय चिनि राजबारि हाइबस कांगो पइन्ट चिनि बुबाग्रानि मूर्ति थेपायावै सुदर्शन हाइबर खुदिराम बसु हाइबरकनो दिनै स्टेचु थेपाय दं जों दिनै जम्पुइजला हाइ जागाबो चिनि महाराजा बिक्रमनि जे स्टेचु जों जे बिनि जे अ मागनो जोंरो थेपाय मानखा अब जों दिनै बलाय खुसि यङो ताइ चिनरो फाइसक पत्ता चिनि टिटिआरडीसी हापांनि EM ताइ चिनि YTF नि चिनि सुरज बिनि इनिशिएटिभ बायनो बोनो सावया कोइ ति हेके आं बोनो बलाय बलाय हामबाय याफरो ताइ चिनि टिटिआरडीसी हापां चिनि जे CM बोनो हामबाय याफरो एक्चुअली साना थांखाय मासावो जे CPM गभर्नमेन्ट नो जों तामुनुक साना थांखाय लेलिन बाद मार्क्स बाद बराके गोबां लेलिननि मुङै से कयटा गली गली नामका चिनि मार्क्स बादनि मुङै कयटा स्टेचु नामका बाट चिनि वाछो नायखांखाय चिनि त्रिपुरा मथा टिटिआरडीसी हापांगा फाइमानि यागो जों सब समय नायो चिनि बरकनि चिनि महाराजानि चिनि जे इतिहास अब लाइभ बनो जों नारनानि बगे नरक खनाका मिया 2 दिन सका एमन चक्रान्त चलि दङ चिनि इतिहास चिनि लाइभ बनो सकवनान बगे राजबारिनि मुं चेन्ज खायका आस्तबनि मुं चेन्ज खायका आस्तबनो साइम बिउगानि मुं खायजाका चिनि राजबारिनो पुइन्टसे स्टेट मिउजियाम खायनानि बगे একটা চক্রান্ত আববরানি बगे হয়তো কিছু ব্যাঘাত সৃষ্টি থাকে আন্দোলন খাইমা ইয়াগো দিনি ফিয়াবা जों हाने कताल खाना जाउखा जे चिनि जे कचाम जे पुष्पवंत चिनि जे प्यालेस जे चिनि रॉयल प्यालेस अमनो पॉइंट दिनी कुन একটা ग्रुप हाय एका कायसा तामने इनभेस्टर नो याफाना नाय तंगनि जों खानावो एक्चुअली साना थांगे कायसाना जों स्राय स्राय साइमनो त्रिपुरा जोनि जे इतिहास जे लाइबुमानो दिनी बिकृत खायै गता लाइबुमा स्नामन चेष्टा खाय दङ अब स्राय स्राय जों नुजाबो आमनि प्रतिबादे आमनो जों तिनिबो कन्डेम खायो आमहा जदि अंगि तंखांकै त्रिपुरा जों त्रिपुरा सर जों इभेन एमएलए तंनाय रबो जों कुन याकारग्ला विधानसभा থেকে শুরু খাই सारा त्रिपुरा हमने एगेन्स्ट बरक बासै थां कारण चिनि इतिहास न कुचिन कुन कम्प्रोमाइज खाइमेनि आमनि बगै दिनि जों बलाय खुशी चिनि जतो अर वारियर रक्तंग चिनि आम चिनि बरक जतन लुकराव खुशी जों महै कायसा स्टेचु जों बाजारा फाइकेनो जों नुगनाय अर पटरमा का स्टेचु न नुखना चिनि बरक जतो बाजारा फाइनेराव इ चिनि राजा चिनि महाराजा बिक्रम किशोर मानिक्य बहादुर तिनिबो जम्पुइजला बासै दङ अब चिनि थानि कायसा तामनाय बन बखाव जों अनुभव जों खाइमाननाय आन बगै पाइपले हामबाय जतन थैंक यू